बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअखौ आं मानि सायाव बानायदों आरो मानि सायाव लानानै फैदों नङा होमबा जोङो मोननै आयदानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर मोनसेया जाहैबाय सासे आइजोआ माने जोङो नुनो मोनदों माने सासे आइजोखौहाय खानाय सिननो नागिरनाय माने बे आइजोआ जानांगौ माने पस्ट लिरनानै पस्ट होनायाव जोङो नुनो मोनदों जे माने बे आइजोआ गुबुन हौवाजों खारदोंमोननो अके ओमफ्राय माने आरो बिसोरनि गेजेरावहाय फाथैलाय बिसिलाय होनोबो रायजो राजाया आखायाव लादों बा मिटिं खालामदों आरोखि अब्ला लोगोफोर आं बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायहर ओमफ्राय फार्स्ट अफ अल आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ देखायनो सानो जोंनि बर'नि कालचार नङा होमबा दिनैनि थारिखआव जोंनि बर'नि कालचार बा बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै गोबां मानसिफ्रा भिडिअ बानायो बुङो नङा होमबा सोरबा माबा मोनसे मिस्टेक जायोब्ला सोरनिबा गाननाया बा सोरनिबा जोमनाया नङा होमबा गोबां भिडिअ बानायग्रा दं नंगौना नङा होमबा माने जोंनि बर'नि गेजेराव गोबां महान बेक्तिफोर दङ गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ भिडिअ बानायग्रा माने जोंनि बर'नि गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल ड्रेस GI टेग मोननाय दख'ना आर'नाइ गामसाफोरखौ गाननानै जाहा थाहा खालामलाबायोब्ला बिनि सायाव बुंनानै माने भिडिअ बानायग्रा गोबां दं दा बिनि गेजेराव नैबे मोनसे भिडिअआ ओरैबायदि जादों माने गाज्रि साननाङा गाज्रि मोननाङा आंखौहाय माने आङो जेबो बुंनो थाङा आङो बेखौसो सानो नोंथांमोन भिउवार्सनाव आङो अपेन सोंनो गोसो जायो जे जोंनि बर' नङा होमबा ट्रेडिसनेल ड्रेस GI टेग मोननाय दख'ना माने मोनसे जायगायाव बैसागु फांसन जादों नङा होमबा बे बैसागु फांसनावहाय माने दख'ना गाननानै जोंहा माखासे बर' बिमाफोर माखासे बर' बिफाफोर बिथांमोनहा मोसादों दै बे मोसानायाव ओरैबायदि जादों गाननानै मोसादों जे दख'ना सायावहाय आइजोफ्रा नङा होमबा बिमा माहारि नङा होमबा आं रेसपेक्ट होयो बिमाफ्रा माने दिंखिया खादों खर'आव माने दिंखिया बिलाइ दै ओमफ्राय माखासे थालिर बिलाइ नङा होमबा थालिर बिलाइ खादों माने जोङो हिन्दी फिल्मफ्राव बा इंलिश फिल्मफ्राव नुयो जे टार्जन फिल्म नङा होमबा टार्जन फिल्माव जे मा होनो हाग्रा खानानै माने फैयो नङा होमबा मोसायो बा फिल्मफ्राव बारला बुरला खालामो थिग बेफोरबायदिनो जोंनि मोनसे बैसागु फांसनाव बर' बिमा बर' बिफाफ्रा माखासे देगासिनो नङा माने बिथांमोनहा मा गाननानै मोसादों आं बेखौ खावलायनो सानो नोंथांमोन भिउवार्समोन माने आङोथ' जेबो गोरोन्थि बुङाखै नोंथांमोननावसो सोङो बे मोनसे बर'नि ट्रेडिसनेल GI टेग मोननाय गोदो आजौ आजैनिफ्राय फैनाय जोंनि बर' माहारि नङा होमबा बैफोरबायदि हाग्रा बिलाइ गाननानै मोसाफेरनाय आं नुफेराखैमोन दै नोंथांमोनहा नुदों नामा माने जोंनि बैसागु फांसनफ्रावहाय थालिर बिलाइ माबा गाननानै बा थालिर बिलाइ जानजियाव खानानै बा खर'आव दिंखिया बिलाइ खानानै मोसाफेरनाय आं नुफेराखैमोन नोंथांमोना सोरबाफोर नुबायमोन नामा अननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो जोंहा जिथुनाखि गाननाय जोमनायनि जिथुनाखि गोबां आफाद दङ बा ट्रेडिसनेल ड्रेसनि आफाद दङ नङा होमबा बै बिथांमोनखौहाय आङो खावलायनो सानो नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंब्ला अननानै आंखौहाय निमाहा होबानो जाबाय नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुजिगोन आरो जोंहा हारिमु आफाद नङा होमबा हारिमु आफाद दं गोबां आबसु आफाद दं बिथांमोनाथ' गोदोनिफ्रायनो जोंनि बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबोनाय बिथांमोनहाबो बेफोरबायदि भिडिअफोरखौ बा बेफोरबायदि कालसारफोरखौ नुनानै नोंथांमोना मा सानो आंथ' जेबो बुंनो गोसो गैया बुङाबो माने जोङो मोनबोनायखौसो बुंदों आरो माखासे इउटुबारफ्राबो थांनाय समाव बुङोमोन नङा होमबा बर' हारिनि गाननाय जोमनायखौ लानानै गोबां बाथ्रा बुङो अब्ला बे भिडिअखौ नाय
बिदिब्ला नोंथांमोना नुबाय नङा होमबा माने नैबे भिडिअखौहाय नोंथांमोना मा सानो बे भिडिअखौ नुनानै बा नायनानै दानिया फैदो जोंहा लोगोफोर मोनसे जायगायाव माने जोंहा जिथुनाखि बर' समाजाव मा सोलिदों हा बर' समाजाव मा सोलिदों जे हाबा जाखांनानै फाथैलाय बिसिनाय नोंगौ थिगानो माने न'खराव गोरोबलायाबा न'खराव मिलायलायाब्ला फाथैलाय बिसियो जोंनि बर'नि समाजाव आं बेखौसो खावलायनो सानो जे जोङो हाबाखौ मानो जायो जुलिखौ मानो जायो साहा खोला सानजा सोनाब हा अख्रां हाथरखि अखाफोर बार दै होननानै जोङो समाय लानानै हाबा जायो नङा होमबा हाबा जाखांनायनि उनावहाय माने जों मानो नांलाय खमलाय जाब्लानो माबा मोनसे जाब्लानो फाथैलाय बिसिनांगौ बा बै माबा मोनसे आङो गोरोन्थि मावबायब्ला आंखौ सेन्देल माला गानहोनाय आंनि खानायखौ ओरै हनानै होनाय आंखौहाय माने सेन्देल माला गानहोनानै लामा लामा बोबथिंनाय बैफोरबायदि मानो खालामो जोंनि बर' समाजाव आं साननोनो हाया सानब्लाबो सानख'नो हाया आं बे बाथ्राखौ बे मोनसे बुस्थुखौहाय माने सोरबा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला दै सेन्देलनि माला गानहोनानै लाजि फोनांनाय खानाय सिनना होनानै खानाय हना होनानै लाजि फोनांनाय गोरोन्थिया बयबो मावोब्रा नोंबो मावो आंबो मावो नङा होमबा फाथैलाय बिसिबाय जयस्रियानो फाथैलाय जयस्रि नों मालाबाबो मोजां मोनजाया नों बे हौवानि थांबा मोजां मोनजाया नोङो मोजां मोनजाया बर' समाजनि नेम खान्थि होननांसिगोन नङा होमबा बर' समाजनि नेम खान्थि बायदि बिथांमोनहा माने फाथैलाय बिसिदों आरो सासे आइजोआ माबा हौवा थाखानानैबो गुबुन हौवाजों खारदों दा हमना मोनफिननानैहाय माने बिथांखौ खानाय सिनदों खानाय हदों नङा होमबा खोब साननो गोनां जोंनि बर' समाजाव बेसेबांदि मा जालांगासिनो दङ बेफोरखौहाय सोर फोसाबनांगौआ सोर दाथ' जों बुंनो हाया नङा होमबा मानोना गामबुरा सेक्रेटारिनि माने बियो नियम खान्थि बा बबेबा मोनसे गामिनि नियम खान्थि नङा होमबा दा बेफोरखौ फोसाबनांगौसो एक्सुवेलि नङा होमबा माने मिथिं दावथिं खालाम ससियेल मिडियाआव हगारलायनो गोनांथि गैया नङा होमबा मानो होनबा दिनैनि तारिखाव बयो ससियेल मिडियाआव हगारजानानै लाजिनानै गावनो गाव गावनि जिउखौ फोजोबना लायोब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन आं बेखौसो बिराद सानदों दायनिगिरिया सोरनाव थागोन जाय मानसिया दि ससियेल मिडियाआव हगारदों बिथांखौहाय फाथैलाय बिसिनायखौ हगारदों जेबो नङा खिन्थु
खानाय हनाय खानाय सिननाय हो बैफोरबायदि खालामनानै जे हगारदों ससियेल मिडियायावहाय बै बिथाङा नुनानै लाजिनानै गावनि जिउखौ फोजोबना लायोब्ला मा जागोन आं बेखौ सानदों। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट दङ, अपेन जानानै दङ। नोंथांमोना नोंथांनि साननाय हनाय गासिबो कमेन्ट खालामहरनो हागोन। जिथुनाखि जोंनि माखासे आइजो नङा होमबा बिथांमोना गाननाय जोमनायखौ लानानै मोसादों। मा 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 सोलोंथाइ मोनदों नोंथांमोना बेखौ लानानै कमेन्ट खालामदो। आरो नैबे खानाय सिननाय मानसिया जों बयबो गोरोन्थि मावो हो जों बयबो गोरोन्थि मावो खिन्थु जोङो सुद्रायलायनो रोंनांगोन बा बैखौ खनसे चान्स होनांगोन जे एबार खनसे बेफोरबायदि दाजासै नङा होमबा? अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल बाय बाय। आरो आं माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय।